थानो हाया नोंनि अनगा। बिनिखायनोथ' नोंजों रायज्लायो आं। नङाब्ला नोंखौ खस्थ' खालामनो आंबो हास्थाया। खोनासं, आंजों नों जेबोखौनो रायज्लाया आरो बुङो आंखौ मोजां मोनो होनना। मा मोनखो आंनि गोजानाव थांना? सुबुङा दिनैबो आंखौ नोंनि मोजां मोननाय होनना सिनायो। फुंनिफ्रायनो नोंजों जेबो रायज्लायनाय जायाखै। थारैनो आं दिनै मानो बिदि मोनदों? नोंनि आंनि मोजां मोनज्लायनाया गोबां बोसोर बारलांबाय आरो मोजां मोननायाबो खमायलांबाय।